Hello, लोगोफोर खुलुमबाय दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोंनि माइ गायनायखौनो ससे भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोलो नामा दे होनलाय नोंबो सोलो बिदिबा भिडिअखौ आराम्भ खालामसै जोङो हेल' लोगोफोर नै जोङो दा माइ गायनो ओंखारलांगासिनो नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोनहा जोंनि माइ गायनायखौ देखायबाय थागोन आरो जोङो माइ गायनायखौ कमेन्टआव खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोनहा जादोंना जायाखै जायाखै दासो थांगासिनो नै जोङो माइ गायग्राफ्रा नै लोगोफोर बेसेबांबा गिदिर गिदिर नै थिख्लियाव फैबावनोसै वाव गायग्राफ्रा नै थांगासिनो माइ गायनो दासो ओंखारदों जोंहा माइ गायनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि माइ गायनायखौ देखायलांबाय थागोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय हाजो गोजाथार गथ'फ्रा देनजार गोजाखासो दब्लायनै दा बेलासियाव गायगोन बेखौ दा फुगासिनो फुखानायानो दङ फुखानायानो दा नै आसोला होगासिनो नै मानसि गिदिराबो लागावगासिनो जोंहा खाबाय थिवनो बिमाया नै जाव देलायबोखादों दिनै नाय फुखांबाय लोगोफोर दाना माइखौ दाना थांफिननानै जानानै फैनोसै दानिया लोगोफोर जाखांनानै दाहाय गायगोन मेंख्ल' जाजोब्बाय सेस ओरैनो खेला गेलेनायसो जाबाय माइ फुनायानो जाला बैखौ गायनांगौ मेरला दङ गायनांगौआहाय जाजोब्बाय नै माइखौ मा लाबावनांगौ थारबाय माला सहैगोनसो नोंबाय नै होथारबाय बनायनाय माइ गायफैनाया जोंहा एकदमबारे मेंख्ल' जाजोबलायनानै एकदम दख'ना गोदान गस्ला गोदान गानबोलायदों माइ गायनो फैनाया जोंहा लामाफ्राथ' लाजाखाया नै लोगोफोर एकदम हाब्रुजोब सेन्देल गानबोलायो ओमफ्राय गायदोंबा मा एसे फुदोंबा मा एसे मेंख्ल' आखाब्रैल' फुनो मोनदों जोङो दिनै गायग्राया गिदिरसिन जोंना माइ गायग्रा गिदिरसिन बयबो माइ गायजोबनानै जोंना लोगोफ्रा दासो फैगासिनो थाबायनोनो हाला बैयाव ट्रेक्टर हालेवगासिनो उन्दैनि खानायखौसो नुबाय हाय नै लोगो आंना माइ गायग्राया दानिया जोङो माइ गायनोसै लोगोफोर जोंनि माइ गायनायखौ दिन्थिलांबाय थागोन जोङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि माइ गायनायखौ मा गायहैनोसै दाना लोगोफोर जोङो दिनै गायगोनसो नै गोमोना मेरला दङ जोंना गोमोना दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा 6 7 8 9 10 12 दबल दंबावो 12 दबलखौ गाबोन हाहोनांगौ बयबो गायनायजोबनै बयबो गायजोब्बाय अखा दोमैलु गायनो मोजां नोगोर बेलाव दङ लोगोफोर नै दैयानो हान्थुसे नै नै आसोलफ्रा बेलाव गिसोगारो जोंना लोगोफ्रा देनजार गोजाखासो बेलाव गिग्राफ्रा थांगासिनो लोगोफोर जोङो नै माइ गायनो दाबो मोनथ'वाखै दैयाबो मानसि गारो जानो साननैजोंनो गायखानांसिगौ लोगोफोर नै दंबावोसो थाबाय हाला नै थानाया लोगोफोरा जोंना पार्टिया ओइ लोगोफोर जोंना माइ गायग्राफ्रा नै बिमायाबो ओरै खनायावसो नै दब्लायसे हाबाय दब्लायसे हाहांबाय लोगोफोर नै दब्लायसे दंबावो बैयाव दब्लायसे गासै 10 दबल दंबावो नै दब्लायसे दंबावो गायगासिनो दा सेकेन्ड टाइम
आसोलफ्रा खुसिथारनो गावसिनि माइ गाबनायखौ खेबनायनि जोंहा होथारबाय माइ गायनायाव गोथावथार गाइखेरनि साहानो गुलि होनानै होगोन साहा मोनलोंबाय जोंहा माइ गायनायनि बुलाजोब्बाय मैगनफ्रा आसालानो ओरैसो Sahan godonan sahaman na suama. Ayo. Ini dannya. Ini segera nak. Oh jangan sih karena. Dengan bani ini. Ongai hendak lagi mama langgar, gile langgar nama. Jodoh kaise. Jodoh kaise. Ki kaise. Adra. Doblai se, doblai ne, doblai tam habai ne, doblai tam kause. Ini dong lagi doblai se, doblai ne, doblai tam, doblai bre, doblai basoi, dobel nunggu gaman nih. Nanti kisi gulai bawa ini juga. Mini guys satu nama. Adra tahu nih lagi adra kause tahu. Ori doblai tam habai, doblai bisa nama bisa ngubah gidi. Mereka meniran nanti kajebai. Colo, tangsi colo. Tangsi nih. Lagi berjalan ya. Sampai saja lah. Meng kalau jalan nih. Saya kengkai lah boleh kadang nang. Kalah ide. Kawan. Beda lagi berbeda ada yang nak lagi berat. Beda. Itu nak lagi pun jadi. Goजोननाय थाबाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नामा बाय बाय नोंथांबा दे बाय बाय दे